नोंथाङा लिटार पास जानानै फार्स्ट डिभिजन बिथाङा लिटार मोनथाम लाखिदोंमोन बेनि उनाव इयुनाव नों मा सानो नों लाखिनो थाखाय दतमाखौ आंनिबा आमेरिका बायदि बानायनांगौ फाग्ला बिदि जायो बालांगावखौ सुइजारलेण्ड बानायजोबनांगौ लागाव फंबायफोर लागाव दा बिदिनो थगायनांसिगौ नोंबाबो नङाबाबो होख्लायनांसिगौ बै समाव ट्रेक्टर बोरायनि ड्राइभारा जोंनि हुलुस्थुर माने बर' रायजो राजाफोरखौ थगायनाय बायदि एकदम थगायग्लुंजोबनांगौ दिनैनि दिनाव नङाबा जाला नैबे जुगा एकदम जायनो थगायनो हाया बे जाला दिनैनि दिनाव दा बिथांमोना बै समाव समग्र जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफोरखौ थगायग्लुंनानै दा नैबे माने प्रमद बन्दु बिथाङा दिनै बिटिआरनि CM जालायफैबाय दा नंखायनो जोंनाबो एकदम थगायग्लुंनानै माने बबे समाव मा राजा जानो हागोन बेखौसो सिन्था खालामनांसिगौ उनना जेखि जाया गना लानो नांला फंबायमोन लागाय एकदम सुइजारलेण्डबो बानायनांगौ आमेरिकाबो बानायनांगौ बानायजोबनांगौ दा बै समाव बिथांमोना बिराद गिदिर गिदिर थगायदोंमोन दिनै मा जाखो रायजो राजाफ्रा दिनै बेखौ नुखोना नुदा आरो नुनानैबो दिनै बिथांमोना माब्रै खानाथां बेंखाथां जाखो आं बेखौसो सानना बिराद सिन्था जायो फंबायमोन दा नोंथांमोनाबो बिदिनो जायो जानांगौ दा नोंथांमोनाबो बिदिनो थगायनो रोंनांसिगोन एबारनि दिनाव बै ट्रेक्टर ड्राइभारा जेरखम मा जादों CM जालायदों दिनैहाय बिटिआरनि थिग जोंहाबो बे लामाखौ लाफिननांसिगोन थगायग्लुंजोबदो दिनैनिफ्राय सुरु खालामदो खोथा गैला जोंना मा बे रायजोफोर जोंना बै खर' खानाय गैयै सारा माने सादा सिदा थगायनो रोङा दा बिदियावनो बिराद माने जारला जाबाय दिनैहाय नङा होमबा दा खानाय गैयै साराबो जोंना एसे थगायनांसिगौ बै प्रमद बर' बिथांमोन बायदि ट्रेक्टरनि जा लिडार केडारफ्रा थगायो दा जोंनाबो माने खानाय गैयै सारा थगायनांसिगौ नैबे जुगाव नङा होमबा जाला दिनै जाय थगायनो हायो बिसोर देरहायो नङा होमबा रायजोफोर दा दिनै बिटिआराव मा दं जेबो गैया रायजोफोर बिटिआरा जाहैबाय मोनसे थगायनाय टटेलि थगायनायजों बुंफबनाय मोनसे बिराद गिदिर कम्पानि बियो दिनै थगाय बर' रायजो राजाफोरखौ मा अबस्थायाव लाबोखो रायजोफ्रा बेखौ एसे सिन्था खालामो नामा दिनैसिम बै समाव बिथांमोना मा बुङामोन गोसोआव दंना गैया रायजो राजाफ्रा माथो रावबो खोनाय बायदिसो थाजोब्बाय दिनै दिनाव आसरितसो नङा होमबा लोगो दिनै समग्र रायजो राजा आइ आफाफोरनो दिनै बिराद गिदिर सिमां नुबोदोंमोन प्रमद बर' बिथांमोना माने ट्रेक्टरनि बिथांमोना नङा होमबा दिनै मा जाखो रायजोफोर दिनै बिथांमोननि थगायनाया ओरैबायदि जादों रायजोफोर सल'खौ आं खिन्थानि बै मोनसे कम्पानि बे कम्पानियाव माने मा कम्पानि बियो माने 50,000 माने दोनहरनो हाब्लानो माने मास मोनसेयाव माने थैजासे 5,000 रां मोनो होननायफोरबायदिसो दा अनेक मानसियानो दाउ अमा बोरमा माने मोसौ फाननानै बै कम्पानियाव फैसा दोनहरबाय रायजोफोर दा फैसा दोनहरनायनि उनाव मा जाखो दाना मास मोननैसो 5,000 रांखौ मोनदोंमोन मोजां मोनदोंमोन दोनहरग्राफ्रा माने मोजां सोलिदोंमोन दानाबा मास मोनथामाव मा जाहैखो रायजोफोर दाना कम्पानियानो ब्लड खारबाय दा माने डेट जाबाय आरो कम्पानिया दा फैसा मोननांगौआ गैला लांदां दाना बै माखासे मोसौ अमा दाउ बोरमा फाननानै फैसा दोनहरनायफोरनि सिमाङा दिनै मा जाखो गैला थेर फेथेर लांदां जाबाय सिमाङानो फैमाल जाबाय माने दान मोनसेयाव 5,000 रां मोननानै आलो गोजोन न'खर माने सलायनांगौनि माने सिमाङा दिनै थेर फेथेर बायग्लिबाय दा दिनै बेफोरबायदिनो बै प्रमद बन्दु बिथाङाबो समग्र आइ आफा रायजो राजाफोरनो माने बिराद मोजां गोदै सिमां होदोंमोन दा गासिबो दिनै फेलें नङा होमबा रायजोफोर दा नोंथांमोना दाबो नुबोआखै नामा फेलें जामाराखै नामा दाबो आंनि माथ' गासिबो जिर'जोब फेलें जाजोब्बाय दा मोनसेबो बिथांमोना दिनै मावफुंनो हायाखै अब्लाबो दिनैनि दिनाव बिथांमोना थगायनायखौनो गारा रायजोफोर माने लाजिनो रोङा बे
কোম্পানি বুस्थुआ ओरैबायदि डेन्जार বিপিএলৰ চৰকাৰ অহাৰ পিছত ৰাইজে আৰু বিটিচি অফিচলৈকে যাব নালাগে নিজৰ ঘৰতে কম্পিউটাৰ ইন্টাৰনেট নিজৰ গাঁৱতে বহাই দিয়া হ'ব কিবা যদি অভাৱ অভিযোগ আছে ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকে জনাব পাৰিব কোনো পইচা খৰচ কৰিব লগা দৰকাৰ নাই आयौ थोस फाग्ला फाग्ला मा होनोलै प्रमद बन्धु एकदम फाग्ला नों एकदम पाब्लिकफोरखौ बिराद जाम्बा खालामनो नागिरो नङा होमबा दिनैनि दिनाव नाथाय नोंथाङा लाजिना लाजिया जाखो फाग्लालाय फाग्ला आयौ फाग्ला न'खर गामि कम्पिउटार बसायनोसै बिटि अफिसाव थांनांला थामसा खोथा बियो बन्धु सिमां जाखो ना मोगथां जाखो रायजोफोर नोंथांमोना मा सानो आंथ' सिमां बायदिसो मोनबाय बिथांमोननि जे मानि खोथा बुंनाय आरो दिनै बिथांमोना बुङो माब्लाबा मानि बै आबाद मावनाय गामिफ्राव आबाद मावनायाव बा दुब्लिफ्राव आबाद मावनायाव मानि सोर बिसिबां आबाद मावदों बे आबादखौ दिनै नायनांला जाहैदों मानि अफिसाव थानानैनो दिनै गासिबो मिथिजोबगोन रायजोफोर नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै नङा होमबा दा बिथाङा दिनै बिराद डेभेलप खालामबाय मानि बबे माइया मानि मा बेमार जादों बेखौ अफिसनिफ्रायनो दिनै नुहुरजोबबाय प्रमद बर'नि दिनाव थामसा मानि डेभेलप बियो रायजोफोर दा बेखौनो बुंबा दिनै बिथांमोना गाज्रि मोनो दा आं दिनै रायजोफोरनाव सोंनो लुबैदों रायजोफोर बेफोर प्रमद बर' बन्धुनि बुंनायफ्रा दा जाफुंमारखो ना माखो ना जाफुंमाराखै आं दिनै नोंथांमोनाव एसेब्लाबो सोंनो लुगैदों लोगोफोर दिनैनि दिनाव जुदि हाग्रामा महिलारि सारा जुदि बेफोरबायदि थगायनांगौमोनब्ला नङा होमबा दिनै मानि गन्थं मोखां नुजानो हाया जासिगौ दिनै नङा होमबा रायजोफोर दिनै बिथांमोना लाजिनो रोङा सानफ्रामबो थगायो सानफ्रामबो हमजायो दिनै सानफ्रामबो थगायो गोदान मानि थगायै बिथांमोना जोबजासे थगायबाय आरो रायजोफोर दा बेफोर भिडिअखौ नुयोब्ला बै मानि ट्रेक्टर बोरायनि बे पार्ट्सफ्रा फिसा पार्ट्स नाट बुल्टु बायदिसिनाफ्रा दिनै बिथांमोना दुखु मोनो ना मोना जाखो लाजिनो रोंना रोङा जाखो नङा होमबा लोगोफोर अबसे लाजियो बिथांमोनाबो नाथाय मा खालामनो मानि बै ट्रेक्टर हालौनाय नङाबा ट्रेक्टरनिफ्राय थाखा मोननाय नङाबा दिनै बिथांमोना मानि रसा नांनानै रांख्रेमनानै दुब्ला थैगोन रायजोफोर नङा होमबा दिनै बिनि थाखायनो बिथांमोना दिनै मानि नुनानैबाबो दिनै मेसेबदों आरो खोनानानैबो दिनै मा जादों एकदम मानि बेंगाथां माथांबो दिनै बिथांमोना थानांगौ जादों आरो दा दिनै गावसिनि गुबैखौ बुङोबा दिनै बिथांमोना लाजियो ओमफ्राय मालायखौ बिराद दुखु मोनो नङा होमबा लोगोफोर दा बेनो जाहैबाय बिथांमोननि बिराद गुबै महर दिनैनि दिनाव नङा होमबा गाइस बिथांमोना दिनैनि दिनाव बिराद मानि गोदान मिशन बानायबाय थायो रायजोफोर नोंथांमोना खोनाया जाखो माब्लाबा दाउ अमानि मिशन माब्लाबा मोसौ बोरमानि मिशन माब्लाबा माबा माबि फिसिनायनि मिशन मानि अनेक मिशन बानायबाय थायो बिथांमोना मानि गोदान मिशन मानि बै मिशना जामबाथाय मानि आरो गोदान मिशन बानायबाय थायो आरो मानि दिनै बिथांमोना गोदान मिशननि नाम लायै दिनै नामानो जोबथाजोबसै रायजोफोर नाथाय दिनै मोनसेबो जाफुङा फैमालजोब नङा होमबा ना रायजोफ्रा नुदों बबेबा गामियाव सोरनोबा दाउ अमानि माबानि हांसो बोरमा मोसौनि फाराम मानि हरनाय खोनाफेरदों नामा सोरनोबा बबेबा गामि बबेबा जायगायाव बेफोरबायदि खोनाफेरदों रायजोफोर नोंथांमोना माथो दिनै रावबो फाग्लाया मोनफेरा रावबो फाग्लाया खिथानो रोङा ना खिथायो रायजोफोर ना नोंथांमोना नुदों नामा नाथाय आंथ' नुवाखै रायजोफोर दा नोंथांमोनासो नुदों जानांगौ दिनैनि दिनाव खिन्थु आं हले नुफेराखैलै रायजोफोर खिन्थु आंनि साननाय आंनि नुनायावबा दिनै बिथांमोना जे मानि मिशनखौ बानायो बे मिशनफ्रा दिनै बिथांमोना गासिबो मानि सिमांफोरबायदि मानि फैमालजोबसो मानि सोरांसि सिमां नुनायसो दिनै बिथांमोननि मिशनफ्रा नङा होमबा लोगोफोर आं दाखालिसो ओरैबायदि भिडिअ नुलाबायदों मानि दाखालिसो एमपिआव देरहालांनाय मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांनि फारसे मानि बिराद मानि मिडियाफ्राव मानि दुगा खोथा बुंलाबायनाय नुदों माखासेखौ
दा बेनो जाहैबाय माने दाखालि जयन्त बसुमतारी बिथाङा माने बर'नि समायखिरा लादों दा बे समायखिरा लानायखौनो दिनै बिराद दुगार माखासे मानसिफ्रा माने बर'नि जेंनाफ्रा दिनै सुस्रांजानाय बायदि बिथांमोना बिराद दुगा खोथा बुङो नङा होमबा बै समायखिरा लानायखौनो माने बर'नि जेंना माने गासिबो समाधान जाजोब्बाय बिथांमोननिब्ला माने खुनु जेबो सुस्रांनांगौ गैला माने प्रब्लेमानो दिनै जोबनानै थांजोब्बाय आरो बिथांमोननि बायदिबा बै बर'नि समायखिरा लानायावनो नङा होमबा रायजोफोर दाखालि बिदि नुलाबायदों आं गिलु फालुनो ओरैबायदि बिथांमोनहा नाथाय बै समनि खोथाफोरखौ गोसोआव गैया बिथांमोनहा बै समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा BTC नि चिफमोन बे समाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने गावनि रावजोंनो माने एप्लिकेसन लिरनानै अफिसफ्राव माने दरखास्त होनो हायोमोन माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बर' रावजोंनो लिरनानै माने मा होनो एप्लिकेसनफोरखौ माने गथायनो हायोमोन नङा होमब्ला दा दिनैनि प्रमद बर' बिथांनि सरखारनि दिनाव नोंथांमोना सोरबा बर' रावजों लिरनाय एप्लिकेसनखौ बै अफिसाव हैलाय गारहर जानो नङाब्ला दा बेफोरखौ सिन्था खालामोब्ला माने बिराद लाजिनांगौ रायजोफोर दिनैनि दिनाव नङा होमबा बै समाव मामोन आरो दा मा सम जागासिनो दं दा ओरैबायदि आरो दा दिनै बिथांमोना रायजो आइ आफाफोरखौ बिराद गिदिर सिमां होयो लोगोफोर आरो रायजोफोर नाथाय दिनै बेफोर गासिबो बिथांमोननि साननाय मावनायफ्रा माने बै सोरांसि सिमांफोर नुनाय बायदिसो नङा होमबा रायजोफोर दिनै बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोना बिराद थगायै जोबथाजोबो दिनै बिथांमोना आरो खम जाजोबो अब्लाबो बिथांमोना थगायनायखौनो गारा रायजोफोर होमबा दिनै बिथांमोनखौ मा होननानै दिनै बुजायबावगोन जेनेबा माबोरै बुजिहोनो हाबावगोन दा सिन्था खालामनांगौ खोथाया बिसोर रायजोफोर दिनैनि दिनाव नङा होमब्ला रायजोफोर दा दिनैनि दिनाव बिथांमोना जोंनि बर' रायजोनो माने जेसेबांखि गिदिर सिमां होआ मानो माने बै सिमांफ्रा दिनै गासिबो फैमाल लोगोफोर आरो रायजोफोर दा दिनै बिथांमोना बिराद गिदिर सिमांल' नुहैयो दिनै बिथांमोना सिमांखौ माने दिनैनि दिनाव मोगथाङाव महर होनो रोङा ओरैबायदि जानानै दं लोगोफोर नङा होमबा दा ओंखायनो दिनै बिथांमोननि गिदिर सिमांफोरखौ फोथायनानै माने जोंनि रायजो राजाफ्रा गां गैया बिरनो नाङा अख्राङाव नङाबा ससे बिनानै दाब्ले गोलैगोन बेखौ हले सिन्था खालाम रायजो राजाफोर दिनै बिथांमोनखौ आसा खालामनाय मानि बिथांमोननि गिदिर बै खोथाफोरखौ बिसास खालामनाय मानि दिनै मा जागोन रायजो राजा नोंथांमोन बेफोर जाहैबाय गासिबो बै हाजो खर'आव माने खासेव बिदै नागिरनायसो थारसारा जेबो नङा रायजोफोर बेखौ हले गोसोआव लाखा दा दिनै गोबां सावरायबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय।